जोंनि सरकारनि दिनावलायनो जों सेल्फ हेल्प ग्रुप मोनसेबो ग्रुपनिलाय जों फैसाखौनो होनो हायासै बबे मेगनाव बबेहाय गोमाना दंमोन रिन्जय बर'आलाय रिन्जय बर'खौ जों बांद्राय मोजांबो सिनाया आरो रिन्जय बर'आ माबायदि दालालि रिन्जय बर'आ बबे लैथोनिफ्राय फैनाय बेखौ रिन्जय बर'आ गावनो सानग्रोना नाय बर' रायजो राजाफोरखौ बै समाव न' बां सावनाय न' बां जोख्रेबनाय सिलिंखार बिलिंखार खालामनायनि सासे नायकसो बिथाङा ओंखायनो दुर्गा दास बर' होनबा जों थैया गोदौवो बिथांनि माने फेमिलिया दख'ना गानगोना गाना बिनि गथ' गथाया बर' रायलायगोना रायलाया गाव बर' रोंगोना रोङा दिनै दुर्गा दास बर'नि सोमोन्दै जों बुङो आरो बिथाङा दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि अननायाव दिनै एमएलए जानो मोनदों रिन्जय बर'नि खोथाखौथ' मा बुंनो रिन्जय बर'आ मोनसे समाव बिजेपिआव हाबदोंमोन बिजेपिआव हाबा मैखोम बियो बिपिएफखौ रायदोंमोन एपिपिएलखौ रायदोंमोन बियो बिथांखौ मिन्थियै सोर दङ हो रिन्जय बर'आथ' बेबायदि माने मोनसे काराप्टेडजों फैनाय मानसिसो हो गतिके बिथाङा दिनै आरो सुबिदा बादि दिनै बिथाङा दिनै बिजेपिखौ गारनानै हाग्रामा महिलारिसो आखाइ हमनानै फैबाय बिथाङा हाग्रामा महिलारिजों थानानै हाग्रामा महिलारि माने सिगाङाव फैनानै बोरै गावखौ फेभार जानो हायो मारैबा हाग्रामा महिलारिया बिथांखौ मोजां सन्मान माने रेसपेक्ट होनो हायो बेखौ लानानै बिथाङा दिनै सिगांनो फैनानै बिथाङा खामानि मावो आरो बिथाङा बुंदों जे जोंनि सरकारनि दिनावलायनो जों सेल्फ हेल्प ग्रुप मोनसेबो ग्रुपनिलाय जों फैसाखौनो होनो हायासै बबे मेगनाव बबेहाय गोमाना दंमोन रिन्जय बर'आलाय हा लासिं सिंनो बबेहाय गोमाना दंमोन रिन्जय बर'आलाय जों बै 25,000 माने मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो जे होदों आरो बे रेकर्डखौ नोंथांमोननि बिटिसियावनो नाय नोंथांमोना बे रेकर्डखौ नोंथांमोना नुगोन जों बुंनाय बाथ्रा नङा बियो जों बेसेबां हाजार जन मानसिनो सेल्फ हेल्प ग्रुपनो जों 25,000 खरि होदों जों 75,000 होदोंमोन जोंनि फार्स्ट किस्ति हिसाबै जोङो 25,000 होदों नाथाय नोंथांमोना दाख्लै मोनबाय गेरेन्टि लाबाय नोंथांमोना दिनै जिखुनु बाजेट थाजेट गैया गारा नोंथांमोना मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव मात्र 15,000 थाखा नोंथांमोना 15,000 होदों जों 25,000 होदों रिन्जय बर'आ लाजिना लाजिया बे बाथ्राफोरखौलाय दा ओंखायनो रिन्जय बर'नि बाथ्राखौ सोंनो नाङा रिन्जय बर'आ जोंनि जायगायाव जेबो फेक्टर नङा रिन्जय बर' बायदि मानसिजों जोंहा बाथ्रा बुंनांगौबो जों साना रिन्जय बर'खौ जों बांद्राय मोजांबो सिनाया आरो रिन्जय बर'आ माबायदि दालालि रिन्जय बर'आ बबे लैथोनिफ्राय फैनाय बेखौ रिन्जय बर'आ गावनो सानग्रोना नाय आरो दिनै नोंथाङा जुदि बेखौ सानदोंबा अदालगुरियाव थांनानै सोंना नायबानो जाबाय रिन्जय बर'आ सोर दा बेखिनिनि सायाव आं बिथांनि बाथ्राखौ बांद्राय रिप्लाय होनो आं साना दुर्गा दास बर' बिथाङा मानगोनां एमएलए बर्तमान बिथाङा बिपिएफ हान्जानि सासे एमएलए हिसाबै बिथाङा खामानि मावबाय थादों आरो बिथांनि एमएलएआ फैगोन 19 तारिखनि उनाव जोबथा मोनसे महर मोनसिगोन दुर्गा दास बर' होननानै बुङोब्ला जोङो बेसिकेलि बिथाङा मोनसे समाव बर'खौ सिलिंखार खालामग्रा सासे व्यक्ति बिथाङा मानोना बै समाव जेब्ला एजिपि गभर्नमेन्टनि बिथाङा सासे कैबिनेट मिनिस्टारमोन आरो बै समाव नोंथांमोना सोङै जे बै समाव खैराबारि बेनि उनाव दरं उदालगुरि बायदि जायगायाव बिथाङा गोबां बर' मानसिनि न'फोरखौ सिलिंखार बिलिंखार बिथाङा बिथांनि गभर्नमेन्टनि दिनाव बिथांनि मिनिस्टारनि दिनाव जादों आरो बे व्यक्तिखौ जोङो दिनै खुनु रायखांनांगौ प्रयोजन गैया बिथाङा बर'नि थैयानो नङा जायनि जाहोनाव दिनै दुर्गा दास बर' दासआ बबेनिफ्राय फैदों सासे बर' व्यक्तिया दास लायो मा गतिके दुर्गा दास बर'आ जोंनि बर' हारिनि थाखाय फेक्टरबो नङा आरो दुर्गा दास बर'आ जोंनि जातिनि मा होनदों बिथाङा मोनसे समाव खैफोदाव खोख्लैग्रा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बै समाव न' बां सावनाय न' बां जोख्रेबनाय सिलिंखार बिलिंखार खालामनायनि सासे नायकसो बिथाङा ओंखायनो दुर्गा दास बर' होनबा जों थैया गोदौवो दुर्गा दास बर' होनबा मानोना दुर्गा दास बर'आ दिनैसिमबो बर' जातिनि मोनसेबो मोजांनि थाखाय खामानि मावाखै जेब्लायबो बर'नि बिरोधि बिथाङा बै दिसपुर बायदियाव थांनानै दिसपुरनि माखासे मिडिया चेनेलफ्राव थांनानै गिदिर गिदिर गालखाब गुवार बाथ्रा बुंग्रा सासे व्यक्तिसो बिथाङा नाथाय बर' जातिनि थाखाय बर'नि थाखाय बिथाङा मा मावदों
आरो नोंथांमोना नंखाय सानदों मा बिथांनि न'आव थांनानै भिजिट खालामनाय जे बिथांनि माने फेमिलिया दख'ना गानगोना गाना बिनि गथ' गथाया बर' रायलायगोना रायलाया गाव बर' रोंगोना रोङा दिनै दुर्गा दास बर'नि सोमोन्दै जों बुङो आरो बिथाङा दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि अननायाव दिनै एमएलए जानो मोनदों बियो मोनसे बिथांनि थाखाय भाग्यवान होननानै सानो नाथाय बिथाङा नैबे फैगौ समाव टिकेट मोनब्लाबो कुनु देरहाया आरो बेखौ कुनु बर' जाथिया बर' माहारिया बिथांनो भट होआ बे रोखा